나야 한번 기지그리네. 파스타 जोङो 이거는 세거든 नै거든 산잡नांगोन ना से거든 नै거든 산잡बा नैयानो जाबाय ओमफ्राय नै से거든 नै거든 मा जागोन नैयानो जाबाय ओमफ्राय नै आरो से거든 ब्रैगोदो सानजाब मा जागोन ब्रैयानो जाबाय दा नैबेनि सानजाबगोनाव नैबेनिखौ मोनसे जायगा गालांनांगौ होमबानिया मायाव लिरनांगोन जों नैयाव फज'नांगोन बोरै से거든 नैगोदो सानजाबनांगोन खायलेंनो बेसेबां जागोन नैयानो जाबाय बेयाव गालांबाय दै नै मोनसे ओमफ्राय दा नै सिद्दा सेदो नैदो मा जागोन नैयानो जाबाय ओमफ्राय दायो नै सेदो ब्रैदो जासिगोन खायलेंनो ब्रैयानो जाबाय ओमफ्राय आरो इथिं जेसेबां थायो इथिंनो सानजाबलांबाय थाबानो जाबाय दै जेसेबां थायो इथिं सानजाबलांबाय थानांगोन जों दे दा गैयाना एसेबांल'सो ओमफ्राय नैबेनि दा होगोन र' नैबे लिरगोनाव आरो दा नैबे जायगाखौ गालांलायनांगोन जों दे बेखौ दे दा नै सेखौदो नैखौदो सानजाबनांगोन सेखौदो नैखौ सानजाबबा नै जाबाय होमबा दा आरो नै सेखौदो नैखौ सानजाबबा मा जागोन नैयानो जागोन ओमफ्राय दा नै सिद्दा जागोन सेदो ब्रैदो सानजाबना जागोन ब्रैयानो दा नै जेसेबां थायो इथिं इसिबांनो सानजाबलांबाय थानांगोन दे दा जेबो गैलाना इयो दाजाबसै जों नैयानो जागोन नैदो ब्रै नैदो ब्रै ओमफ्राय ब्रैदो दाइन ब्रैदो नैदो द' ओमफ्राय ब्रैयानो जागोन राननाय राननायखौ इंलिसाव मा होनो डिभिजन होनना बुंदो डिभिजन डिभिजन होनना बुङो दा नैयाव नै 25खौ 5जों राननांगौ हागोन ना बेखौ मा रखम नांगोन जोङो 25खौ 5जों राननो होदो जों बेखौ मा रखम लिरनांगोन ओरै दे लिरनाय जाबाय जों फार्स्टआव बाक्सु सिङाव लगायनांगोन 25खौ दे जाबाय इखौ लिर इखौ जोङो फार्स्टआवनो नैबे 25 जेनेबा जोङो नै माखौ राननो होदो जोंखौ नै 25खौसो 5जों राननो होदो जोङो नैखौ रंसानाल नै 5खौ मानसि होनना सानना नायो दे ओमफ्राय 25खौ फैसा होननानै फैसा नङाबा फिथाइ नैखौ जोङो मानसि होनना सानना लायो बेखौ जोङो फैसा बायदि दे हाबबा मानसिनो 25 फैसाखौ रानना हो बेखौ बुंनाय जायो दे राननाया बेयाव नै 5दो मा सानजाबो 5दो मा सानजाबनानै 25 मोनो माने 25 जायो जों बाक्सुआव नैखौ लिरनांगोन दे फैसाखौसो लिरनांगोन बाक्सुनि सिङावनो ओरै 25 लिर ओमफ्राय नै 5आ बाहेरायाव थागोन नै मानसिया बाहेरायाव थागोन नैबेखौ मा होनो नैखौ रानजाग्रा होनो नैखौ बुङो रानग्रा दे नैबे रानग्रा नैबे रानजाग्रा फैसाखौ जों रानगोन ना मानसियाथ' रानग्रासो जागोन फैसाखौ जों रानगोन ना बे मा जागोन ओंखायनो रानजाग्रा जागोन जों रानगोन ओमफ्राय 5दो मा सानजाबा मोनो 25 5 सानजाबा 25 जायोना जाया 5 सानजाबा 25 होमबा 5दो मा सानजाबा 25 जायो 5 नै 5दो 5 सानजाबा जायो जों बेखौसो लिरनांगौ बेखौसो लिरनांगौ जों 5 दै गोजौआव 5खौसो लिरनांगौ नैखौसो दे 5दो मा सानजाबासो बेखौ नङा नैखौसो दे गोजौआव बेखौ जों मा होनना बुङो रानखोन्दा होनना माबादे रानगासै होनना बुंदे इखौ रंसो होनांगौ दे इखौ रंसो होमारनांगौ दे दा नैबे 5आ बेयाव जाबाय 5दो मा सानजाबा 25 मोनो 5दो 5 सानजाबा मा जायो 25 जाया होमबा ओंखाय जोंनियाव 5 होबाय दे दा इनिफ्राय नै 5खौथ' 5 सानजाबनांगोन 5दो 5 बेसेबां जायो 25 जायो होमबा जोंनियाव लिरनांगौ 25 ओमफ्राय दा 25निफ्राय 25 गथाय दानख'जोबनांगोन जों 5दो 5 दानख' मा जागोन लाथिख'नो जागोन 5दो 5 दानख' लाथिख'नो जागोन जाया जागोन दा गैला रानखोन्दाया नै निखौ जों रानखोन्दा होनना बुंदो निखौ रानखोन्दा होनना बुङो जों बुङो रानखोन्दा ओमफ्राय निखौ बुङो रानजाग्रा मा जादों बेखौ बुङो रानग्रा ओमफ्राय निखौ बुङो रानगासै दै रानगासै लिराबाबो जायो बेखौ आं बुंदोंसो रानगासै माने राननानै बेसेबां मोनो बेखौनो रानगासै बुङो दे बेखौ लिराबाबो जायो आं बुंदोंसो जोङो नैबे रानजाग्रा फैसाया बेसेबां थांगोन दा खाबा मानसिनो रानबा बेखौथ' 25 थाखा फैसाखौ खाबा मानसिनो रानबा बेसेबां खरि थांगोन 5 खरि थांगोन नङा होमबा 5 खरि थांगोन नै 5दो मा सानजागोन 25 थाखा जायो 25खौ जों फैसा होनना सानना लाबा 20खौ
नैजिग्रा नैबे मामोन नैबे रानग्रा ओमफ्राय नैबे रानजाग्रामोन नैबे नैजिखौ जों मा होनना सानना ला फिथाइ होनना सानना ला नैजि थाइजौ फिथाइ ओमफ्राय नैखौ खानै मानसि होननानै खानै मानसिनो नैजिखौ नैजि थाइजौ फिथाइखौ रानबा बेसेबां खरि थांगोन जों इखौ रम साननांगोन नैदो मा सानजाबा जोङो नैजि मोनगोन नैदो मा सानजाबा नैजि मोनो नैदो नैजि नै सानजाब जि समान मा जायो नैजि जायोना जाया जायो होमबा जों मा जि खरि थांगोन नोंथा जि मोननैबा नैजि जागोन ना जाया जि मोननैबा नैजि जायोना जाया होमबा फिथाइया नैजि जागोन ना जाया खानै मानसिनिखौ दाजाजोबबा जागोन होमबा जोङो बाक्सायाव लिरनांगोन नैजि बेनिफ्राय बाहेरायाव लिरनांगोन नै नैबे मामोन नैबे रानग्रा ओमफ्राय नैबे रानजाग्रामोन नैदो मा सानजाबबा नैजि मोनोमोन नैदो मा सानजाबा नैजि मोनोमोन जि होबाय जों गोजौआव दै जि नैदो जि सानजाबा मा मोनो जोङो नैजि नैदो जि सानजाबा जोङो नैजि मोनो बेनिखाय बेयाव जि होबाय गोजौआव दै ओमफ्राय दा नैखौ सानजाबनांगोन जों नै नैदो जिदो बेसेबां जायो जोंनियाव लिरनांगौ नैदो जिदो सानजाबा बेसेबां जायो नैदो जिदो मा जायो नैजि जायो नैदो जिदो सानजाबा मा जायो सोरां नैदो जिदो सानजाबा मा जायो नैजि होमबा दा नैजिखौ जोंनियाव नैजि लिरखानोसै जों डाइरेक्ट दानख'नांगोन जों दा लाथिख' लाथिख' जाबाय नैदो लाथिख' जाबाय गैला